Last दोंसे बे दोंसेया जाबाय जंगलाबनि लास्टआव आं बैसागो बिदाय थिग आसे बैसागो मेथाइजों आं बिदाय होलांगोन दा माने दोंसेल' खनगोन आङो हिन्दी गारामायानो हागोन ना हायाथाय बोनो बेयावथ' एखेबारे जोबलायनायसै मेथाइयानो गारामायानो माराम जादोंमोन बोनोथ' हाखानाय नङा आङो जेबो नङा ने दिनैसो लोगो मोनलायदों ना औ एसे धैर्यहरबाबोमोन स्केल सोलायनांगौ जायोना कीबोर्डआबो सोलायनांगौ थफ्लायाबो सोलायनांगौ मेथाइयाबो गोबाव जाबायमोन रियाज खालामथारिया बिनि थाखायनो मिउजिकफोरखौबो बिथांमोनाबो गोसोआव थाहांदों सिगांनि बायदि जायाबो जानो हागौ गारामायाथ' बुख्रा खाखानायसो अब्लाबो नाजानोसै आं ना गेजेरावसो नांथाहैगोन नामा
बर' बाजार बिसनि बर' बाजार ini आरो बिसनि आथिखालनि बाखि बोसोर साजा जुथाम्मा माने आरो बिसनि दखरा रायजोफोर गारामाया दासो एसे ओंखारहांदों मानो होनबा बेसेबा गोबाव जाबायमोन ना लकडाउनानो जाजोब्बाय दा लास्टाव बैसागु मेथाइजों बिदाय होनोसै आं नोंथांमोनखौ मानोना समनि आंखाल जोंहा माने गिदिर गिदिर आदा बिग्राय आरो आदा बुलंबन दं आदा बुदां बलब दङ बिथांमोना नोंसोरजों माने जोबोर रंजागोन मोसागोन बेनिखायनो समनि आंखाल आं दोंसे माने बैसागु मेथाइजों आं नोंथांमोनखौ बिदाय लानोसै आं सेंग्राफोरनि फसायनाय मेथाइखौसो खननोसै दानि जुगावथ' सेंग्रा सिख्लाया बाप रे बाप रावबोथ' खालि गैखाला आं बे मेथाइखौसो खननोसै नोंथांमोननि मोजां मोननायखौसो नंगौना नङा आच्छा लाब्रा खननोसै लाब्रा nugan nusin nugan iya
हेल' सेंग्रा सिख्लाफोर मेथाइआथ' नोंथांमोननिसो गाज्रि मोननाङा बे माने मेथाइसो नोंथांमोनखौ एसे सोंखारिनाय जागोन आरो माने मेथाइसोथ' मेथाइजोंसो सोंखारिनाय खुगाजों खारियाखै आङो बेनिखायनो गाज्रि मोननाङा गिबियावनो निमाहा बिखाबाय आङो दानि जुगाव मा होनदों खान्दाव खान्दाव सिगांना बहा थांनो नोंसोर देलाय माला नंगौना नङा सेंग्राफोर दानि जुगनि बियो मेथाइआ मोसाग्रा लोगोफ्रा जोबोर मोजां मोजां मोसाबाय नोंसोरखौ रायबाय दानिया सिख्लाफ्रा मा बुंगोन हा सेंग्राफोरखौ उल्था